लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दासान्दि किन्तु दुखुनि बाथ्रा आं भिडिअ आपलोड होनो हायाखै मानो होनोब्ला माखासे बेस्ततानि गेजेराव थानानै माने बेस्तताथ' एथबां नङा अब्लाबो माने टाइमखौनो मेनेज खालामनो हायाखै आरो आं भिडिअ आपलोड आरो रुमाव थानानै मा भिडिअ बानायबाय थानोबो सानो बेनि थाखाय आं आपलोड होनाया लेट जायो आरोना एसे किन्तु ओमफ्राय मोनसे खोथा आं ब्लाउज आं सुनानै आंनो गानबाय आरोना माने बेलेग फिलिं फैयो आरोना गावनो सुनानै गाननाय नालाय मोजां नाङो आरो स' माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहरदे ब्लाउजखौ किन्तु रोंबाय आरोना एसे माबायदि नुदों खिथाहर ओमफ्राय जोङो दिनै माने आङो आरो आंनि बोराय दुखु सुखु मालाबा खुद्रिनाय मालाबा अनलायनाय माब्लाबा बोराबलायनाय मालाबा एसे एनै गेंग्रें गुंग्रें आरो अनलायफिननाय बिदिनि गेजेरजों दिनै जों माने 6 बोसोर कमप्लिट खालामबाय माने जोंहा दिनै 6th एनिभार्सारि आरोना ओमफ्राय दुखुनि बाथ्रा सेलिब्रेट खालामनो हायाखै जोङो न'आव थायोबाथ' जों बोसोरफ्रोमबो माने फिसा केक लाबोनानै आइ आफाखौ खुलुमनानै जों सेलिब्रेट खालामो न'नि गासैबो ज' जानानै आरो बबेबा बोसोराव जुदि मोजाङै सुबिदा पाति मिलियो अब्ला जों माने मोजाङैबो खुङो आरोना सेलिब्रेट खालामो जिहेतु स्पेसियेल दिन नालाय ना बिनिखायनो जोङो नाथाय बेयाव रावबो गैया न'नि मानसिबो गैया ओमफ्राय बोरायाबो माखासे डाइटआव दङ जेबो मोनजाया ना बेदर केक जेबो मोनजाया बिनिखायनो जों सानबाय मा देग्लाय दोनथ'नोसै देग्लाय माने सेलिब्रेट खालामला ओमफ्राय सानदोंमोन बोरायजों भिडिअ बानायनो किन्तु बोराया डिउटिनिफ्राय सफैयाखैनो आङो सानसौआव फैयो ओंखाम जानो किन्तु टाइम मोना आरो बिनिखायनो आं हारसिंनो बानायबाय भिडिअखौ अब्लाबो दिन्थिनोसै दा लास्टाव ओमफ्राय जिहेतु जोंनि हाबा माने जुलि जाबाय बे जुलि जानायनि सिगां जों माने जोंना लाभ मेरिज ना एरेन्ज मेरिज ना मा नोंथांमोन जोंहा दिनै शेयार खालामनो सानबाय माने एरेन्ज मेरिजथ' नङा जोंनिया लाभ मेरिजानो आरोना स' जोंनि मोजां मोनलायनाया बबेनिफ्राय स्टार्ट जानानै ओमफ्राय दिनैनि सानाव माने 2016 आव जादों दे जोंनिया 2016 नि दिनैनि सानावनो जादों आरो जोंनि जुलिया स' आसा खालामो नोंथांमोना आंनि लाभ स्ट'रिखौ खोनासंगोन बिराद माने इउनिक आरोना माने माने बे आंखौ मा जादों मिथिबाय ना फार्स्टनिफ्राय आं स्टार्ट खालामनोसै 2013 नि बाथ्रा हा अब्ला आङो लास्ट सेमाव दंमोन लास्ट सेमाव 2013 नि अक्ट'बरनि 12 तारिख ना 13 तारिखमोन 13 तारिख ओइदिनखालि आंनि लोगोआ बुंबाय नोंनि नाम्बारखौ सासे मानसिया लादों ओमफ्राय बिनानावखौ आं सिनायो बिबनांखौ आरो जेनेबा बिबनां हिन्जावसाखौ सिनायो बे हस्टेलाव थायोमोन नालाय आं माखासे माने मालाबा हस्टेलाव थाहैनाय जायोब्ला आं बिसोरनि रुमावनो थायो ओमफ्राय लोगोआ बुंबाय मा आमुकनि बिदाया नोंनि नाम्बार लादों नोंखौ फन खालामगोन होननानै बुंबाय ओमफ्राय आं बुंबाय लोगोखौ मानो होनांगौ जाखो आंनि नाम्बारखौ होननानै रायलायना नाय बुंबाय आरोना ओमफ्राय बे बुंनायनि 2 घन्टा 3 घन्टा होमबा आं कलेजाव दंमोन कलेजाव दंमोन आरो ओरैनो दंफां साया सिङाव माने ओरैनो जिरायनानै दंमोन जों गरम एसे गरममोन नालाय सान्दुं दुंनानै ओमफ्राय मेसेज फैबाय आरोना मेसेज फार्स्ट मेसेज आरो बिनि मेसेजानो जाहैबाय माने बिसोरनिथ' हारसासो रायलायो नालाय ओमफ्राय बर'आ एसे खमानो सोलियो माने न'आव आं सिगांनि भिडिअ बुंखांबाय स' बुंथ'ला फार्स्ट मेसेजानो जाबाय प्रेम যদি অভিনয় হয় মরম মানেনো কি आं मेसेजखौ नायबाय ओमफ्राय सोर हरदों सानबाय आङो मानो हरदों बेखौलाय माब्रै मा नाला गैया गरा गैया ओमफ्राय आं गोसोआव फैबाय सासे मानसिया लादों नोंनि नाम्बारखौ होननायखौ ओमफ्राय हराव जेब्ला माने कलेज आं जेबो रिप्लाय हरदिया जेबो रिप्लाय हरदिया आङो ओमफ्राय जेब्ला आं न'आव फैयो ओमफ्राय कल खालामबाय बे बोराय आरो जेनेबा कल खालामबाय ओमफ्राय आं मानसिखौ मालाबा नुफेराखै नामखौ खोनादों ओमफ्राय आमुकनि बिदा होननानै मिन्थियो आरोना जेनेबा बिबनांनि बिदा होननानै मिन्थियो आं खिन्थु मालाबाबो आं कलेजाव नटिस खालामफेराखै बियो आंखौ माने
फार्स्ट जेब्ला आं हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव थांदोंमोन ना अब्लानो सानदोंमोन आरो बियो आंखौ प्रप'ज खालामगोन खिन्थु साहस गैया माने साख्रिबो गैयामोन नालाय साहसबो गैया होनोबो आरो उनाव बुंदों आरो ना ओमफ्राय आङो ओरैनो आं मिथिखादों नाम्बार बिनो खोमा होननानै साननानै रायलायबाय मा खबर मा खालामदों होननानै ओमफ्राय डाइरेक्ट प्रप'ज खालामबाय बियो आंखौ ओमफ्राय आंनि एन्सारा न' मानो होनोब्ला आं बेखौ सिनाया आं बेखौ मिथिया सासे मानसिखौ सिनाया मिथिया बोरैथो येस होनोना रायजोफोर स' आं न' होनबाय ओमफ्राय न' होननायनि गेजेराव थाबाय बिदिनो ओमफ्राय नेक्स्ट खालि फन हरबावबाय बियो नेक्स्ट खालि फन हरनानै बुंबाय मा रायलायनोथ' हायो अब्ला बिनि ट्रेनिं टाइम आरोना फार्स्ट बियो जेथिया माने एपइन्टमेन्ट लानानै ट्रेनिङाव फैदों ओइ दिनखालिनो आंखौ प्रप'ज खालामदों बियो ओमफ्राय आंनिफ्राय बिसोरा न' एन्सार मोनबाय ओमफ्राय आसरित मोनदों आङो माने जेब्ला बे ट्रेनिङाव आरोना लोगोफोरा खिथानाय बायदिबा ओरैबायदि माने ट्रेनिङावथ' मबाइल लानो होआ नालाय गावबाव रावनोबो मबाइल होआ स' बियो मा खालामोमोन माने रायलायनो थाखाय लेन्डलाइन बा सोरनिबा फन इसोरनि स्टाफनि फन होयोमोन आरोना स' बेसेबां 5 मिनिट बा 10 मिनिट खिन्थु बियो लानानै ओरैबायदि थान्दायाव खम्फि थान्दा दिनमोन नालाय अक्ट'बर नभेम्बरफ्रावथ' थान्दा जायोना स' ओरै गुजरातआवमोन खोमा बेना ट्रेनिङा गुजरातआवमोन स' खम्फि गोलाव लाइन जालायनांगौनो आरोना मबाइल लानो ओमफ्राय खोनानानै बोरैबाबो नाङो इमान बिदि ओमफ्राय बियो आं ओरैनो रायलायो बे हरो नालाय जास्ट फ्रेन्डलि रायलायोमोन आरोना खिन्थु आंनि एन्सारा न'मोन आरो मानो होनोब्ला आंहा दंखायोथ' माने ब्रेकआप जानानै दंमोन आरो सोरबा सासेजों स' बे समाव जेबो माने आं बेजों आरो फिनजाफिननो माने आं बेखौसो ट्राइ माने रिकुवेस्ट खालामफिनबाय थादोंमोन आरो बै सिगांनिजों स' आं बेखौ जेबो पात्ता लायाखैमोन आरो बोरायखौ आरो जेनेबा अब्लाबो फन हरो खिन्थु आंबो मालाय माबायदि रायलाया होनगोन ना स' फ्रेन्डलि रायलायो नालाय रायलायबाय बिदिनो ओमफ्राय बिदिनो जेबो बिदि माने मोजां मोनलायनायनि जेबो खोथा रायलायामोन आरो बिदिनो आसायाव दंमोन मोनगोननि आसायाव स' फंसे बाथ्राखौ बियो गोसोआव लादोंमोन जे अन्थाइया हुख'बाय थायोब्ला सानसेबाबो जामखायो होननाय बे बाथ्राखौ बियो माने गोसोआव लादोंमोन स' बिनि थाखायनो ट्राइ खालामबाय थादोंमोन आरो बियो ओमफ्राय बिदिनो 6 मास बारलांबाय बिदिनो मालाबा फन हरो मालाबा ओमफ्राय लासै मानो होनोब्ला मोजां मोननाया सानै हयै मोजां मोनाना मोजां मोननाया माने हारसिंनो जालाङो सोमजिलाङो गोसोआव जे सानै हयै मालाबाबो मोजां मोना मानसिया गोसोजों जेतिया फिलिंसआ बिनि फारसे जायोना अब्ला माने हरखाबै माबायदि बिदि जालाङो जेबो पात्ता मोना स' ओमफ्राय 6 मासनि उनाव आङो येस होनबाय आरो बिदिनो रायलायै मोजां मोनलांबाय नालाय आरो खनसेबा बे 6 मास नेबाय आंखौ खिन्थु आंबो बोरैबा नांबाय हारे खिन्थु आं बेखौ मालाबाबो नुफेराखै कलेजावबो नुफेराखै बियो आंखौ नुबाय थायोनो आरो बियो माने कलेज एटेन्ड खालामामोन बारा माबाजों बोरैबा सालायगिदिङाखै सरि दे मा होनो 6 मासनि उनाव आं येस होनबाय आरोना येस होननानै ओमफ्राय बिदिनो फार्स्ट टाइम बियो फैबाय आरो जाहानाव माने जेतिया ट्रेनिं जोबनानै फैनायनि उनाव अब्लासो नुबाय आरोना आं ओमफ्राय खिन्थु आं मालाबाबो नुफेराखैमोन आरो बेखौ ओरैबायदि माने आसरित नायलाय सासे नुयि मानसिखौ बेथ' आंखौ सिनायो बे आंखौ मोजाङैनो सिनायो माने फ्रेशार्स जायामोनबा फार्स्ट माने निउ स्टुडेन्टखौ वेलकाम खालामनायनि स' बेयाव आंखौ बियो नुदोंमोन आरोना फार्स्ट टाइम आंथ' मिथिया बिसोर जोंनि माने मोननै क्लास सिनियरमोन मोननै क्लास बिसोर जों फार्स्ट माने सेमिस्टार सिस्टेमखौ जोंनो फार्स्ट मोनदों आरोना स' बिसोर सिगांनि बेचनिमोन आरो ओमफ्राय फैनानै जाहानाव माने ट्रेनिं जोबखांनानै 9 मासनि उनाव फैदोंमोन आरो ओमफ्राय न'आव फैनायाव जोंहानावबो थांबाय आंखौ लोगो हमहैबाय बिदिनो माने मजबुत जालांबाय जोंनि मोजां मोनलायनाया सासेनि सायाव सासेखौ फोथायलायनाया बांबाय ओमफ्राय फाइनेलि 2016 नि दिनैनि दिनावनो आरोना
2016 सन ओमफ्राय दिनैनि दिनाव जोंनि जुलिया जाबाय आरो गासै रायजोखौ साखि लानानै इसोरखौ साखि लानानै जों जुलि जाबाय आरो दिनैसिम माने अनलायनायनि गेजेरजों नांलाय खमलायाथ' एसे थाखायो संख्रि बानलुनि नङा होमबा खिन्थु नांलाय खमलाय खुद्रिलायनाय अनलायनायनि गेजेरावनो दिनै माब्ला माने 6 बोसोर बारलांखो जों माने हमनो हायासै आरो जे मोजां नाङो जिहेतु बियो आंखौ जेसांखिनि रेसपेक्ट होनांगौ होयो आंबो बिखौ जेसांखिनि रेसपेक्ट होनांगौ होयो आरो जेसांखिनि माने हाजबेन्ड वाइफनि गेजेराव जिबायदि फोथायलायनाय थानांगौ बिदिनो दङ आरो स' नोंथांमोनजों आं दिनै आंनि लाभ स्ट'रिखौ शेयार खालामबाय माने आसरित आरोना आंबो जे सासे मानसिखौ कुनु नुवा सिनाया खिन्थु बिनि बिदा होननानै आं मिन्थियो आरोना माने बै नानिनि आरोना बे हस्टेलाव थायोमोन नालाय नामखौ मुंख'थ'ला आङो बेखिनियानो आरो जोंनि लाभ स्ट'रिया जिहेतु बेसोरा 6 मास नेबाय आंखौ खम्फि खम्फि गोजां बोथोराव खम्फि खम्फि लाइनाव थानानै गोलाव लाइनाव थानानै माने ओरैबायदि 500 गाहाम जायोमोननो बेना मिन्थिबायना बिला आरोना आंजों रायलायनानै फैसाया आरो खिन्थु बिदिनो माने मा होनो मोनमारबाय आरो बिथाङा आंखौ ओरैबायदि आसरित धैर्य माने सोरबा ओरैनो नेगोन नामा ना सासे सिख्लाखौ 6 मास बियो जिहेतु आंखौ थार गोसोजों हास्थायमारदोंमोन गावनि माने जिउनि लोगोरि खालामनो न बिनिखायसो नेनो हादों स' आंबो माने उनाव सानबाय आरोना मानोथो एसेबां खस्थ' होबाय थानो बिनि थाखायनो आंबो येस होनबाय आरो स' बेखिनियानो आंनि लाभ स्ट'रिया आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय स' थेंक इउ स' माच नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरोना थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ बाय बाय गासिबो लाभ इउ अल आरो बोर सारस्रिहर जों जाहाथे जिबायदि 6 बोसोरखौ जों माने दुखु सुखु मालाबा दुखु सुखुनि गेजेरजों माने बारबोबाय बिब्दियैनो जाहाथे जों इयुन बिथिङावबो जाहाथे जोंनि संसारखौ मोजाङै दैदेनलांनो हानायनि बोर सारस्रिहरदो नोंथां फैबाय बोराया दिन्थिनोसै आं बेखौबो आजिखालि एसे लेट जायो अफिसनिफ्राय फैनाया बेस्रा बिराद गोलोमजोब्बाय मा जाखो नायलाय माबा थाखोमाबायसो आं सानदोंमोन मा बेजों जोंनि लाभ स्ट'रिखौ शेयार खालामनो आरे मिथिनो लुबैयोना रायजोफोराना जों माबायदि हाबा जादों बेसरा थान्दायाव खम्फि खम्फि गोलाव लाइनाव थानानै आं मालायनि लाभ स्ट'रिखौ मानो खोनानांगौ 6 मास नेबाय बेसरा 6 मासनि उनावसो आंखौ मोनबाय खिन्थु धैर्य दं दै मानसिनाव मा जानो थरसे अन्थाया हुख'बाय थाबा सानसेबाबो जामखायो जालायो आरो एकदम स' मोनफैबाय बोराया साहा फुदुंनानै होनसै आङो नोंथांमोना मा खालामनो सेलेब्रेटबो खालामनो मोनासै देग्लाय जेबो मोनजायाबो नालाय नङा सेलेब्रेट खालामगौमोन खिन्थु अमा बेदर जानायमोनबा आं सेलेब्रेट खालामगौमोन अमा बेदर जानायमोनबा सेलेब्रेट खालामगौमोन खिन्थु अमा बेदर जेबो मोनजाया अब्लाबो अमा बेदरखौ मोनजायो जालायो आरो जे मानो मोनजाया ये दखान लिराखै बोरमा मटन चिकेन एग लिरदों जाबाय पक लिराखै बाय बाय बोर सारस्रि हरदो जों जाहाथे बोराय बुरै थखन थुलायजासिम संसार मोनजायो थखन लाबायानो बेथ' लाबाय थखन होमबाबो बे थखना बेलेगफोरा ना रायजोफोर स' बाय बाय रायजोफोरना